बाक्सानि साम' हाथायाव खुंगा 35थि मुंख्लं सान फालिनो आखायाव लादों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय साम' हाथाय रुपहि सालबारियाव इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-नि बानजायनायाव गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदिनो आरो थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव बिटिआर गोरोबथानि अपेरायाव थानाय गोसोखां खाम्फाखौ गाबोन 14 सेप्तेम्बर 2023 इं खालि अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोगोसे खुंगा 35थि मुंख्लं सान खुंफुंनो थाखाय आखायाव लानाय जादों। बेनिखायनो बानजाय आफादनिफ्राय बयखौबो बाहागो लानानै जाफुंसार होफैनो थाखाय खावलायहरदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-नि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारिया। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी, बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रनजित बसुमतारी, लोगोसे गोबां मेलेमजिबि दैदेनगिरिफोरा बाहागो लागोनखौ बानजाय आफादनिफ्राय फोरमायदों। गाबोन 14 सेप्तेम्बर 2023 बे साना जाहैबाय जोंनि एनडिएफबिनि गोबाव सम आखायाव हाथियार लानानै दावहा नांनायावहाय गिबि मुंख्लं सान हिसाबै जोङो गाबोननि डेटखौ लादों। बेनो जाहैबाय 14 सेप्तेम्बर। दा बे दिनखौ फालिबोनानै दिनै जोंनि बे फालिथाय खुंगा 35थि मुंख्लं सान। दा बे मुंख्लं सानखौहाय लोब्बा लानानै दिनै नैबे बाक्सा जिल्लानि सिङावहाय साम' हाथायनि बे गेवलां फोथारावहाय जोङो गाबोन मोनसे एनडिएफबिनि गोबाव सम आखायाव हाथियार लानानै नांनाय मुंख्लंफोरखौ जोङो मान बावनो थाखाय दिनै जों बेवहाय रेडि जादों। आरो बेवहाय बे मान बावनायजों लोगोसे जोंहा मोनसे बे हाखौनो बे सालबारि साब डिभिजननि सिङाव बा बाक्सा डिस्ट्रिक्टनि सिङाव दिनैहाय नैबे हाखौहाय जोंनो एक्स-एन-डि-एफ-नि सेमिट्रिनि मुङाव दिनै 30 बिगा दानि सरकार मानगोनां प्रमद बर' सरकारनि दैदेननाय बिथांमोनहा जोंनो एनडिएफबिनि मुंख्लंफोरखौ मान होनानै दिनै 30 बिगा बेहाय एलटमेन्ट होबाय। बेनि थाखाय जोङो गिबियाव प्रमद बर' सारखौ जों धन्यबाद होदों, बिटिआर सरकारखौ धन्यबाद होदों बे हाखौ जोंनो होनायनि थाखाय। दायो बे हाखौ मोननायनि उननिफ्रायनो दिनै जों बे जायगायाव गिबि खेब हिसाबै जों बाव मोनसे फाउन्डेसन लाइफ खुन्थिया गायसननो नागिरदों। बेखौ जोङो गिबि प्रमद बर' सार मानगोनां बिटिआर चिफ आरो बेनि सेकेन्डआव दङ जोंहा मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारी सार, एमएलए 69 उदालगुरि एलएसि आरो बेजों लोगोसे मानगोनां बिटिआरनि इएम रनजित बसुमतारी साराबो बे लाइफ खुन्थियाव बाहागो लागोन। फारि फारियैनो थिग बेबादिनो दिनै जोङो बे खामानिखौ मावलांगोन। आरो जोंहा थिग 11:30 समावहाय जोंहा मोनसे गेवलां मेल हाबाफारि जागोन। बेवहाय गोबां दानि बिटिआर एकर्डनि माखासे एमअएसफ्राव थाजानाय बबे बुस्थुआ मावफुंलांजाखो, बबे बुस्थुआ मावनो हायाखै, दिनै बेफोरबो हयथ' प्रमद बर' सारमोननि, गबिन्द सार बसुमतारीमोननि, रनजित बसुमतारीमोननि आरो गोबां आलासि जोंजों लिंहरजानाय बिथांमोननिफ्राय गाबोननि नैबे मुंख्लं सानखौ लोब्बा लानानै सनमान होखांनायनि उनावहाय बे गेवलां मेलनि गेजेरजों गोबां मेसेजखौ जों मोनथिनो हागोन बिथांमोननिफ्राय। बेनिखायनो जों दिनैहाय बेखौनो खावलायगोन गाबोननि बे मुंख्लं सानावहाय जेसेबांनाखि मुंख्लंफोरखौ सनमान होनानै बर' रायजो राजाफ्रा बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बे मिटिंखौ मोजाङै मोजां जाफुंहोगोन बेखौ आसा मिजिंथिनाय जादों। आरो बेजों लोगोसे जोंनि बे मुंख्लं फेमिलि बेसिकेलि नैबे एन्टायार बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गासैबो मुंख्लं फेमिलिफ्राबो बाव बाहागो लागोन। थिग बेबायदिनो दिनैहाय बेखौ मावनो थाखाय बिटिआर सरकारा इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिखौ दिनै बेखौ गिदिर दायथ'खौ रुजुनो थाखाय दायथ' होदों। थिग बेबायदिनो दिनै इउनाइटेड फरामा बे मुंख्लंफोरखौ सनमान होनांगौ सार्थ'आव मुंख्लं न'खरफोरनो दिनै गांसे लाइजाम दिनै जोङो दैथायहरजोबनो। दा बेखायनो दैथायहरजानाय सुबुंफ्रा जाहाथे गाबोननि दिनावहाय नुजाफैगोन बेखौ आसा थिदों। आरो बेजों लोगोसे बेवहाय एसे मेलनि गेजेरजों आरो मोसानाय मुसुरनाय एसे हाबाफारिबो लाफादों। आरो बेजों लोगोसे जोङो जायखिनि बेवहाय रायजो राजाफोर फैगोन बाव जों एसे एनै ओंखाम बोथिसे दै एसेब्लाबो जों जाहरनो लोंहरनो होननानै दिनै जों रेडि जानानै दङ। आरो बेजों लोगोसे गाबोननि जिखिनि हाबाफारि लानाय बेखिनि खामानि मावनो गोनाङाबो दिनै फ्रायानो 100आव 99% जाजोब्बाय। आं दिनै बेवहाय दंफैयो आरो दिनै आं बावनो हर थासिगोन। गाबोन अखानायनिफ्राय जों खामानि मावनांगौ। आरो जोंनि इउनाइटेड फरामनि मानगोनां आफादगिरि नेहाथारि आरो लोगो आफादगिरि
बिथांमोनाबो गासैबो दंफैजोबखायो गासैबो इउनाइटेड फरामनि कनभेनार्स सेक्रेटारिस बिथांमोनाबो दंफैजोबखायो आरो बेवहाय बे मुंख्लं सानखौ दैदेननो थाखाय मोनसे आरएस कमिटि दाजानाय होनाय दङ बे जिल्लानि दैदेनगिरिफोर गासैबो दिनै बिथांमोना सान हर जि समनिफ्राय दायथ' मोनदों बे समनिफ्रायनो दिनै बिथांमोना मिरुनि खामानि बायदि दिनै बिथांमोना सान हर दुखु खस्थ' खालामनानै दिनै बिथांमोना खामानिखौ मावदों दिनै बिनि थाखाय बे जिल्लानि जितु आरसिआव थानाय दैदेनगिरि बिथांमोनखौ आं धन्यबाद होदों कर्मिफोरखौ धन्यबाद होदों आरो बेसिकेलि नैबे ओनसोलनि थानाय रायजो राजाफ्राबो दिनै जथेस्थ' जोंखौहाय फिसानिफ्राय गिदिरसिम नांगौफ्राव खदाल रुवा सिखा गासैबो मुवा बेसादफोरखौ दिनै बिथांमोनाबो मदद हरदों बिनि थाखाय आङो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरखौबो दिनै थेंक्स होदों आरो गाबोननि जितु जानो गोनां बे मुंख्लं सानावहाय रायजो राजाफ्रा फैनानै मोजाङैनो बाहागो लाफैनो हागोन आरो मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार फैगोन आरो लोगोसे मानगोनां डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सार फैगोन रन्जित बसुमतारी फैगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां फैगोन नेहाथारि बिथांमोन फैगोन आरो BKWCनि आफादगिरि मानगोनां मिनिस्टार बसुमतारी सारमोन फैगोन आरो लकेलनि नैबे बाक्सा जिल्लानि मानगोनां SP राजेन सिं साराबो बाव बाहागो लाफैगोन आरो जोंनि नैबे सालबारि साब डिभिजननि सिभिल SDO साराबो बाव बाहागो लागोन आरो बे ओनसोलनि स्कुल आरो कलेजनि फोरोंगिरि सारमोनाबो बेवहाय बाहागो लागोन जोंनो गासैबो एसुरेन्स होदों बेनिखायनो जों दिनैहाय मोजां मोनदों बिथांमोना जोंखौ कभारेटनि थाखाय बेनिखायनो नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों आं दिनै बेखौनो रिकुवेस्ट खालामहरनो लुबैदों आं बेखौनो खावलायहरनो लुबैदों जाहाथे दिनै जोंनि जिखिनि खामानि मावनो लानाय बे दिनै साक्सेस जाबाय गाबोन फैनानै बेवहाय जोङो गाजा गोमजायै जों मदद होफैनांसिगौ बेखिनिखौ आङो साफ्रोमबो बिडि चेनेलनि नायगिरि फेमिलि आरो रायजो राजा सुबुंमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों खावलायबाय जाहाथे गाबोनहाय जोंखौ बयबो मदद होफैगोन आरो जोंनि सुबिदा उसुबिदा माखासे बाथ्राफोरखौबो हयथ' बेफ्राव एसे शेयार खालामलायनोबो मोननो हागौ बे खाबुखौ मोनगोन हयथ' बेखिनिखौ आसा आरो मिजिंथिबाय जोबथारनायावहाय आं आर'ज गाबदों आफा बंगसायनाव जाहाथे नैबे मुंख्लंफोरखौ जोङो गाबोन गाहामै गाहाम मोजाङै बिबार बारसेजों जोङो जेवारि मोनसे लाइटिंजों जोङो सावनानै मान बावनो मोनगोन बेखिनिखौ आसा आरो मिजिंथिबाय जोबथारनायाव जोंनि नैबे जितु मावनो लानाय खामानिया जै मैयै मोजाङै मोजां साक्सेस जालांगोन बा मदद मोनलांगोन बेखौ आसा आरो मिजिंथिनानै आंनि बुंनायखौ बेखिनि दोनथ'नाय जाबाय थेंक इउ কালি আমাৰ ইয়াতে বাক্সা জিলাৰ চালবাৰীৰ অন্তৰ্গত চামুকা বাজাৰ অঞ্চলৰ এই ফিল্ডতে মানে NDBৰ যিসকল শ্বহীদ হৈছিল দীৰ্ঘ 34টা বছৰ সশস্ত্ৰ সংগ্ৰামৰ পথ বাছি লৈ বড়ো জাতিৰ প্ৰাপ্য অধিকাৰৰ কাৰণে দেশ আৰু জাতিৰ কাৰণে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰি যিসকলে প্ৰাণ আহুতি দিলে তেওঁলোকক সোঁৱৰিবলৈ কাৰণে শ্ৰদ্ধা জনাবলৈ কাৰণে অহাকালি এই শ্বহীদ দিৱস হিচাপে 14 ছেপ্টেম্বৰটো দিন ধাৰ্য কৰা হৈছে গতিকে অহাকালি ইয়াতে শ্বহীদ দিৱস পালন কৰা হ'ব তো অহাকালিৰ যে অনুষ্ঠান এই অনুষ্ঠানত বিটিআৰৰ চিফ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া উপস্থিত থাকিব তেখেতে এই অঞ্চলতে NDBৰ শ্বহীদসকলৰ নামত এটা স্মৃতি সৌধ ইয়াত স্থাপন কৰা হ'ব তো ইয়াৰো আধাৰশিলা তেখেতে স্থাপন কৰিব আৰু লগতে ডিপুটি চিফ গোবিন্দ বসুমতাৰী মহাশয় উপস্থিত থাকিব ৰঞ্জিত বসুমতাৰী উপস্থিত থাকিব লগতে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ সভাপতি দীপেন বড়ো উপস্থিত থাকিব সম্পাদক উপস্থিত থাকিব এই অঞ্চলৰ গণ্যমান্য যিবিলাক সাহিত্যিক সমাজসেৱক তেখেতসকল উপস্থিত থাকিব আৰু আমাৰ প্ৰাক্তন NDBৰ গোটেই অসমৰ পৰা ইয়াত আহি উপস্থিত হ'বহি এইটো অনুষ্ঠানত ভাগ ল'ব সহভাগিতা কৰিব ইফালে লখিমপুৰ ধেমাজি বিশ্বনাথ শোণিতপুৰ ওদালগুৰি তামোলপুৰৰ পৰা আৰম্ভ কৰি ইফালে কোকৰাঝাৰ ধুবুৰী কাৰ্বি আংলং গোৱালপাৰা গোলাঘাট সকলো জিলাৰ পৰা ইয়াত আমাৰ প্ৰাক্তন NDB সদস্যসকলে আহি ইয়াত উপস্থিত হ'ব আৰু এই অনুষ্ঠানত তেওঁলোকে আমাৰ যিসকল শ্বহীদ হৈ গৈছিল বীৰ বীৰাংগনা
তেওঁলোকক শ্ৰদ্ধা নিবেদন জনাব। তো মোৰ ফালৰ পৰা ৰাইজক অনুৰোধ জনাম যে অহাকালি অনুষ্ঠানত সকলোৱে আহি ইয়াত আমাৰ যিসকল দেশ আৰু জাতিৰ কাৰণে সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰি শ্বহীদ হৈ গ'ল আমাৰ বীৰ বীৰাংগনাসকলক আহি পেলাই শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিব। আৰু লগতে অহাকালি যিটো অনুষ্ঠান শ্বহীদ দিৱস, এই দিৱসটো যাতে সকলোৱে পালন কৰে আৰু সকলোৱে যাতে ইয়াত সহভাগিতা কৰে আৰু অনুষ্ঠানটো যাতে সাফল্যমণ্ডিত কৰি গঢ়ি তোলে, ইয়াকে কামনা কৰিছোঁ। আৰু মোৰ ফালৰ পৰা, সংগঠনৰ ফালৰ পৰা, ইউনাইটেড ফৰাম অফ এক্স-এন-ডি-বিৰ ফালৰ পৰা আপোনালোক সকলোকে ইয়ালৈ আহিবলৈ কাৰণে আমন্ত্ৰণ জনাইছোঁ। ধন্যবাদ। दिनैनिफ्राय जुदि सोरबाफोर जोमैखौ हेरेसमेन्ट होयोब्ला बिनि फिननायखौ आं होगोन। बैसागु बोथोरनि बारदै सिख्ला नों आंनि। नोंसोर रावबो बुथारनो मोसासो आं मोसा।